दिनै बिजेपिआ नेशनेल बिजेपिआव बिराद मानसिफोरा हाबदों रिजनेलफोरखौनो दंस' खालामलांगासिनो दङ दा बिथांमोना माब्लाबाबो लकेल मानसिफोरखौ थांना थानो होआ प्रमद बर'आ एबसु खालामदोंमोन बिथाङाबो इउपिपिएलआव थांदों उरखाव गोराया एबसु खालामदोंमोन बिथाङा इउपिपिएलआव थांदों सात्र संगठना जोंना बे रावनिबो पार्मानेन्ट नङा दा आंबो एमए पास जाखांनायनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावफैदों जोबोद गोजोननाय मोन्दों क'क्राझार नोगोरावनो थादों बड'फा हाउसावनो थादों बेयावनो जों गियान बुथुमदों बे आं सोलोंदों आं गोलाव सम दुलाराय बर' फरायसा खामानि मावखांनायनि उनाव जुलाइ 1 तारिखआव असम जातीय परिषदआव जयेन जादों आरो जयेन जाखांनायनि उनाव जोंनि असम जातीय परिषदखौ दैदेननाय लरिनज्योति गगৈ आरो गाहाय नेहाथारि जगदीश भुइया बिथांमोननि दैदेननायाव आसामखौ मोनफ्रोमबो जनजों राननानै होनाय जादों आरो बिदिनो क'क्राझार बङाइगाव सालमारा धुबुरी बेखौ 5 नं माने जनाव राननाय जादों आरो बे 5 नं जनावनो आंखौबो बाव सोनानै होफादेरदों आरो बाव फैनानै जिहेतु जोंनि वार्कार्स जोंनि मावथिफोर दङ बिथांमोनजों फैनानै जों सावरायदों मैयाबो जों बिजिनियाव सावरायदों बावबो जोङो जोंनि वार्कार्स मिट बाव जादों आरो दिनै क'क्राझाराव युथ मिट जादों बाव युथ मिटआव फैनानै गुबुन गुबुन जायगानि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगो मोन्दों आरो बाव जोङो असम जातीय परिषदनि जि माखासे रुल एन्ड रेगुलेसन दं बिनि सोमोन्दै सावरायदों आरो जों आसा खालामो रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरा ज' जानो नांगौ आरो जों मोनसे मा होनो रिजनेल जि माबाखौ आइडिय'लजिखौ लाखिनो नांगौ दिनै नोंथांमोना नुगोन जि बिजेपि सरकार सासन खालामनाय नरेन्द्र मदि अमित शाह हेमन्त बिश्व शर्मा बिथांमोननि जि जोङो नुयो भारताव मा सोलिगासिनो दङ दिनै रिजनेल माखासे मानसिफोर बिथांमोनखौ मोजाङै खामानि मावनो थाखाय होआखै ओंखायनो जों बिनिफ्राय जों सांग्रां जानो नांगौ जाय मोनफ्रोमबो जाथियाव मोनफा मोनफा थांनानै थानायनि अधिकार दङ भारतनि संबिधाना बेखौ होदों नाथाय बिथांमोना संबिधाननि सायावनो चेलेन्ज खालामनानै फिसा फिसा हारिफोरखौ थांनानै थानायनिफ्राय बिथांमोनहा जोबोद माने नाख्रेबदों दिनै नोंथांमोनाबो नुगोन जे आसामाव बर'फ्रा थागिबि नाथाय आसामावनो बर'फोरखौ गुवाहाटि नोगोरनिफ्राय बिथांमोनहा गुवाहाटि सिटिखौ एक्सपानसन खालामनांगौ होननानै एक्सपानसन खालामनाया जुदि गिदिर मा होनो मोजां सिटिया जुदि डेभेलप जाय थाखानाय नोगोर बेखौनो मोजां डेभेलप खालामनो हायाखै नाथाय बिथांमोना एक्सपानसननि नामाव ट्राइबेलफोरखौ होखारनो नागिरदों बे पलिसिया बिराद गाज्रि गुवाहाटि बिथांमोनहा उसेट खालामदों दिनै मा होनो कार्बि आंलंआव बिदि खालामदों ओंखायनो बेफोरबायदि आदरखौआ मोजां नङा ओंखायनो रिजनेल पलिटिकेल पार्टिफोराबो जाहाथे जि आइडिय'लजिजों फैया मानो बिथांमोनहा जाहाथे सिनसियार जानो नांगौ बिजेपिआ माब्लाबाबो दिल्लीया माब्लाबाबो नर्थ इस्टखौ नेग्लेक्टसो खालामबोदों जाय माने सिनियर माने नेशनेल पलिटिकेल पार्टिफोर बिथांमोनहा नेग्लेक्टसो खालामबोदों ओंखायनो जों जुदि जायगाया डेभेलप जानो नांगौबा जों रिजनेल जाय माने रिजनेलफोरा जोङो सानलायलायनानै मोजां जों आगबारिनानै खामानि मावनो नांगौ फरायसा आफादा पार्मानेन्ट संगठन नङा प्रमद बर'आ एबसु खालामदोंमोन बिथाङाबो इउपिपिएलआव थांदों उरखाव गोराया एबसु खालामदोंमोन बिथाङा इउपिपिएलआव थांदों आरो लोमस्राव बिथांमोन दङ सिनियर सानसुमा खुंगुर बैसोमुसारिमोन दङ आरो गुबुन गुबुन भारतावबो नुगोन आसामावबो नुगोन सर्बानन्द सनालाबो आसु खालामनानै फैनाय सात्र संगठना जोंना बे रावनिबो पार्मानेन्ट नङा दा आंबो एमए पास जाखांनायनि उनावनो दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावफैदों जोबोद गोजोननाय मोन्दों क'क्राझार नोगोरावनो थादों बड'फा हाउसावनो थादों बेयावनो जों गियान बुथुमदों बे आं सोलोंदों ओंखायनो आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मालाबाबो बावनो हाया बे आंनि थाखाय रुट मोनसे बे रोदा जुदि आङो जुदि दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि आं बावोब्ला बे आंनि रोदायानो सेस जागोन आरो रोदाया सेस जायोबा दंफाङा सेस जागोन दिनै जा मान फर्जा मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादाव खामानि मावनायनि थाखायसो मोन्दों आरो जुदि फेसबुकआव ससियेल मिडियायाव जुदि सोरबा गाज्रि दुलाराय बर' फरायसा आफादखौ लिरोब्ला आंहाबो मोदै गयो आंबो जोबोद दुखु नाङो आरो आं सोरबा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जुदि गाज्रि बुङोब्ला आंबो बाव मोजां नाङा मानो होनबा बे माहारियारि आफाद आरो बे आफादावनो खामानि मावलांनो जोंनि बर' हारिनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बेयावनो बे आफादावनो खामानि मावलांदों नाथाय सब मानसिफोरा गावबा गाव मोनसे साननाय दा नोंथाङा आंखौ बे सोंथिखौ सोंदों मानो थाखाय असम जातीय परिषदआव हाबलांखो होननानै दा नोंथाङाबो बड'सा बा नोंथाङा मिन्थिगौ गुबुन गुबुन बर' चेनेलफोरबो दङ बाव नोंथाङा खामानि मावामालासिनो एनएनबिआ जाबाय नोंनि बे मोनसे चइस नङा होमबा बिनि गेजेरजों नोङो बे ओनसोलनि जानाय प्रब्लेमफोरखौ फकास खालामनानै सलुसन खालामनो थाखाय नोंथाङाबो नाजायो सान हर खामानि मावो नोंथाङाबो सासे ससियेल वार्कार बादि समाजनि सेन्सखौ समाजखौ मोजां लुबैनानै नोंथाङा सासे मिडिया मा होनो माबा जादों
दा आंबो बिदिनो दुलाराय बर' फरायसा आफादा जे लुरिन जुटिनि दैदेननाय अखम जातीय फरायखथायाव बेखौनो जयेन जादों जे जोंना रिजनेल साननाया जोंनो नांगौ दिनै बिजेपिया नेसनेल बिजेपियाव बिराद मानसिफोरा हाबदों दा बिथांमोनहा बै रिजनेलफोरखौनो दंस' खालामलांगासिनो दङ दा ओंखायनो जाय दंस' खालामलांगासिनो दङ दा बिथांमोना माब्लाबाबो लकेल मानसिफोरखौ थांना थानो होआ दिनै मा होनो अरुणाचलखौ मा खालामना दोनखो अरुणाचलावबो दिनै मा होनो सरकार फैबाय नागालेण्डआवबो दिनै मा होनो बिजेपिया जेरैखि जाया तरमुर सरकारसो खालामो इलेक्सनाव देरहायाबाबो बिथांमोना मेघालयआव बिदि फैदों दा दिनै बिटिसियावबो बिथांमोना गोबां साग्लोबजोब्बाय नाथाय बिथांमोना माब्लाबाबो डेभेलपमेन्टनि उन्नतिनि आइडेन्टिटि थानाय रावा थांनानै थानांगौ बिनि सोमोन्दै बिथांमोना सावराया नोंथांमोनानो नुगोन खालि बिथांमोनहा मा होनो धोरोमनि सायावसो सावरायनो नागिरो डेभेलपमेन्टनि सायाव सावरायनो नागिरा दा बेफोरबादिखौ नुनानैनो दिनै लुरिन जुटिखौ बिश्वास दङ बेलेग बेलेग जाथि मा होनो कमिउनिटियाबो जाहाथे बिथांखौ बिश्वास दङ आं जेरै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनाय गुबुन गुबुना सोरबा मिसिं फरायसा आफादनिफ्राय फैनाय दङ जोंनि दोलोआव सोरबा कार्बिनिफ्राय फैनाय दं सोरबा डिमासानिफ्राय फैनाय दं सोरबा आसुनिफ्राय फैनाय दङ थिग बिदिनो जोङो संगठन खालामना फैनायफ्रा ज' जानानै अखमाव जाहाथे बेयाव थानाय हारि माहारिनि थाखाय डेभेलपमेन्ट खालामनो हायो बिनि थाखाय आं बे दोलोआव हाबनाय जादों बे जों उन्दैयाव फरायबोनानै मोन्दों सार्क ना होननाया सागराव थायो बिथाङा ना फिसा फिसाफोरखौ थानोनो होआ जाजोबथारो थिग बेबादिनो बिजेपियाबो दिनै भारतनि गुबुन गुबुन रायजोफोरनि पलिटिकेल जे लिडारफोरखौबो धंस' खालामलांजोब्बाय बिथांमोना सेस खालामलांजोब्बाय रिसेन्टलि मा होनो महाराष्ट्रआवबो नुगोन शिबसेनाया धंस' जाबाय आरो साउथ इण्डियाआवबो बिथांमोना खालामनो नाजागासिनो दं नाथाय साउथ इण्डियान मानसिफोरा गुन गोनां सोलोंथाइ मोननाय बिथांमोना साइन्टिफिक रिजनखौ मिथियो बिथांमोना सावरायो सरसा खालामो दा जोंबो बेबायदि खालामनो नांगौ आं सानो आङो मालाबाबो पार्सनेल हिसाबै मा होनो रिजनेल पलिटिकेल पार्टियानो जाहाथे गोख्रों जानो नांगौ बेखौ गोख्रों जाजानायखौ लुबैयो इउपिपिएलआनो जाथों बिजेपियानो जाथों गोख्रों जानानै आरो हायोब्लाथ' बिथांमोना मोननैजों मिलायना सरकार दायोबा मोजां गावनि आखायावनो थागोन रावबो बिथांमोनखौ आरो हायोबो एमसिएलएआबो दङ बिपिएफजों इउपिपिएलजों लोगो नांनाबो सरकार दानो हायो अब्ला गावनि हारिनि सायावनो डेभेलपमेन्टनि खामानि मावनो हागोन दिनै जों नुदों जे बिजेपिजों इउपिपिएलजों आरो जिएसपिजों सरकारा नांगौबादि डेभेलपमेन्ट खामानि मावनो हायाखै रायजो राजायाबो बुंबाय थादों आरो बिजेपिनि एजेन्डायानो मालाबाबो बेनि थागिबिफोरनि डेभेलपमेन्टखौ लुगैया बिथांमोना मालाबाबो मोजांखौ लुबैया अबयस्स' बिथांमोना जोंखौ धोरोमनि बेलायाव बेलेग बेलेग खेथ्रआव बिथांमोना सोनानै जोंखौ गावजों गाव बुलायलायहोनाय गावजों गाव दुश्मन बिदा फंबाय सैलायोसो बेबायदि खालामनायखौसो जोङो दिनै आसामनि पेपार मिडियानि गेजेरजों नुगासिनो दङ बे समावनो बिथांमोनहा माखौ नुनानै बिथांमोनहा माखौ साननानै आरो बिथांमोननि गेजेरावबा मा दङ आन्दोआव आं बेखौ मिथिया नाथाय आं सासे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फैनाय हिसाबै आं सानो जे जोङो एसे लं प्रिपेरेसनाव जोङो थानो नांगौ आरो जोङो अपेन माइन्डेड जानो नांगौ ओमफ्राय बारा फ्रास्ट्रेसनाव थानो नाङा आरो जोङो कमफर्ट जनाव थानो मोजां मोनो जाय बिथांमोना बिजेपिया दिनै पावार दङ बिजेपिया दिनै एमएलए मन्थ्रि दं बिजेपिया दिनै थाखा फैसा दङ हयथ' बिथांमोना कमफर्ट जनाव थानो मोजां मोनोदां बिथांमोना कमफर्ट जनाव थानो मोजां मोननायखाय बिथांमोना जयेन जादों नाथाय कमफर्ट जनाव थायोब्ला माब्लाबाबो जाथिनि थाखाय खामानि मावनो हानाय नङा माब्लाबाबो इसुखौ राइज खालामनो हानाय नङा नरेन्द्र मदिया जि बुङो अमित शाहया जि बुङो बेखौसो बिथांमोना मानिनानै लानो गोनां जागोन